जिंदाबाद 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 बे नोंथांमोननिसिम आङो साबायखर बावग्रोबाय। दिनै फैयै जोबथा फैबाय जोंनि केम्पिंआ। जोङो 13 नम्बर बिटिसिनि समस्ति हिसाबै आङो दिनै नुनो मोनबाय मा बे जोबथा समसिमाव फैनायाव माने जोंनि माबाया दासिमबो जयनिंआ जोबा आरो गुबुन पार्टिनिफ्राय फैनाय मानसिफोरनि माने मा होनो लान्थ्रा लान्थ्रिया आन्थोर जयै जे फैबाय थादों बेफोरखौ नुनानै जोंनियाव बिराद मोनसे गोजोननाय आरो खुसि आरो जों जे देरहाखासिगोन बियो एखे स्पष्ट जाबाय। जों बिपुल भटआव जों देरहासिगोन जोंनि बिजाथि पानिराम ब्रह्मआ। एनडिएनि बिजाथि हिसाबै थांनाय बिटिसिनि रिजाल्टखौ नायनानै आरो दा एनडिएजों सामिल जानायनि उनाव दिनै जोङो 15था समस्तियाव 15थाबो देरहासार जागोन बियो दिनैनि दिनाव खाथां जानानै फैबाय। जों खावलायो रायजो राजाखौ नोंथांमोना दले बले फैदो। जोंनि बिटिसियाव गुबुन गुबुन आन्चलिक दल थायाबालानो बिपिएफ हान्जाजोंनो जोङो ज' थालायलायनानै जोङो बे बिटिसिखौ जौगाहोनांसिगौ। नंखायनो बयबो आवगायलायनाया गाहाम बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायदों। दलै दलै बयबो फैजोबदो मोनसे दलजोंनो जोङो आगान सुरलांनोसै बिटिसिखौ जों जौगाहोनोसै बेनो आंनि खावलायहरनाय।